Manogedet Dear Nabla Taminba Ranjan दैमारि सारनि 64थि जोनोम सान फालिनायखौ लोब्बा लाखिनानै गासै बर' हारिनि गेजेराव जोङो गाहाम हामग्लायनाय जासिहरदों। लोगोसे बे 64थि रन्जन दैमारि सारनि बार्थडे सेलिब्रेशनजों जों इसोरनि गुदियाव बेखौनो आरज गाबदों। इसोरा जाहाथे बिथांनो गोसोनि बोलो होयो, जेसेबां दुखु खस्थब्लाबो बिथाङा सैसोनानै जेन थानो हायो, बेखौनो जोङो आरज गाबदों। लोगोसे आरो जों नुदों, जों बर'नि गेजेराव गोबां बिरफोर जोङो नुबोदों। गासै बिर जोहोलावफोरा गाव थैनोसै समाव बर' जातिखौ सावहोलांनायखौ जों जारिमिनाव नुयो। नाथाय जों दिनैनि तारिखाव आरज गाबदों, रन्जन दैमारिनि इसोरा ओरैबायदि बोर होथों, ओरैबायदि गियान होथों, गावनि थैनोसै समावबो जेन बर' जातिखौ सावहोलाङा, बेखौ जों आरज गाबदों। लोगोसे जायफोरा जोबथेसालियाव दङ, बिथांमोननि आथिं गुदियावबो जोङो गंग्लायनानै आरज गाबहरदों, जेन नोंथांमोना बर' जातिखौ सावहोआ, बर' जातिखौ जेन नोंथांमोना बोर होगोन। नोंथांमोननि दुखु खस्थनि गेजेरजों जायफोरा जोबथेसालियाव दङ, बिथांमोननि दुखु खस्थ जानायनि गेजेरजों जों दिनै बर' जातिया थांनानै दङ, जों मोजाङैनो दङ। रन्जन दैमारिया जोबथेसालियाव दुखु खस्थ जानायनि गेजेरजों दिनै बर' जातिया मोजाङैनो दङ, थांनानै दङ। बिनिखाय फैबाय थानाय समाव जों साफ्रोम बर' जातिया बिथांमोनखौ सिनाय रोंनांगोन। जायफोरा दिनै दुखु खस्थ लानानै जोबथेसालियाव बन्दी खालामना दोनजादों, बिथांमोननि दुखु खस्थखौ जों सिनाय मोननांगोन। बिनिखाय साफ्रोम बड'लेण्ड हालामाव थानाय बर' रायजो राजाफोरखौ आं बेखौनो खावलायगोन जे सानफ्रोमबो बिथांमोननि थाखाय आर'जाव थागोन। जायहा जि इसोरखौ गाबज्रिया मानो, जायहा जि धोरोमखौ फालिया मानो, साफ्रोमबो जेन जोबथेसालियाव थानाय बारग' एनडिएफबिफोरनि थाखाय जेन आर'ज गाबगोन, जेन इसोरा बिथांमोननो मोजां देहा सास्थ' बोलो होथों। आरो जों नुनो मोनो जे माखासे समाव गोबां राजखान्थि लिडारफोरा गोबां बाथ्रा बुङो, नाथाय बिथांखौ दिहुननायनि थाखाय बाथ्रा बुङा, मा बुङो बे समाव? दिनै मार्केटआव रन्जन दैमारिनि बाथ्राखौ जायानो साबसिन बुङो। पलिटिकेल मार्केटआव रन्जन दैमारिनि बाथ्राखौ जायानो साबसिन बुङो। बर' रायजो राजानि भटखौ मोनगोन होननानै बिथांमोना आवग्रिनो नागिरो। दिनै ओरैबायदि जादों, रन्जन दैमारि सारनि मुङा पलिटिकेल राजनितिकनि फोथाराव मोनसे एडभार्टाइज बायदि जानानै दङ। बेनिखायनो जोङो खावलायगोन, नंगुबै गोसोजों मावनो थाखाय, जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो खामानि मावनो ओंखारदोंब्ला नंगुबै गोसोजों नंथारगौयै खामानिखौ प्रेक्टिकेलाव मावनो थाखाय जों खावलायगोन। जोंथ' नुनो मोनदों दिनैसिम जे रन्जन दैमारि सारनि जोबथेसालियाव दोनजानाया दिनै पलिटिकेल इनप्रिजनमेन्ट। दिनै पलिटिक्सनि थाखाय बिथाङा जोबथेसालियाव जोबथे जानानै दङ। मानोना रन्जन दैमारिया खुनु सिखाव खावनानै जोबथेसालियाव थायाखै, सोरखौबा मार्डार खालामनानै जोबथेसालियाव थायाखै, सोरनिबा दाय मावनानै जोबथेसालियाव थायाखै। बिथांनि जि दावहा, बे दावहाया बर' हारिनि पलिटिकेल एरेन्जमेन्टनि मोनसे दावहा, बर' जातिखौ बुहुमनि बिखायाव देदगा गोदगायै फोथांना लाखिनायनि मोनसे दावहा। बे पलिटिकेल दावहायाव दिनै बिथाङा फाव फान्दाय जानानै जोबथेसालियाव जोबथेना जानानै दङ। अब्ला बिथांखौ जोबथेसालिनिफ्राय दिहुनोब्ला पलिटिकेलिनो बेखौबो इजियावनो हायो। बेनिखायनो जोङो खावलायगोन, दिनै जायफोरा राजनितिक लिडार जानानै दङ, जायफोरा राजखान्थिनि गाद्दियाव जिरायनानै दङ, बिथांमोना गावबा गावनि राजनितिक लाबालाबखौ सिन्था खालामालासिनो रन्जन दैमारिनि उदां जानायखौबो जों सिन्था खालामगोन, बेखौ जों गुरैयै आर'ज खालामो। मा बुंगोन? बिथाङा माबायदि दं दिनै समाव जेलाव? बिथाङा काहिलिपारा 10 ABPN पुलिस केम्पआव दङ, हारसिंनो थायो। मोनसे फिसा खथायाव बिथांखौ दोननाय जादों। अख्रां नुनाय 12/8 बेबायदि जायगा दङ। बेयावनो बिथाङा गावनि फिजिकेल मर्निं वाक होन, इभिनिं वाक होन, बेखौनो खालामो। आरो बिथाङा जोबथेसालियाव थानानै बिथांनि गोसो बायदियै मा लिरदों, मा फरायदों, मा सिन्था खालामदों, गावसो मोनथिगौ। बेनिखाय बिखौ गोथौसिम आं बांद्राय बुंनो इच्छा खालामाखै।